माने गियाननि सोमोन्दै सोलोंगोन। माने जों मानसिनावहाय माने गियान थायोब्लासो नोंहा मान दं बा सनमान दं बा अनजानाय दं बा फोथायजानाय दङ नङा ना। दा जों मानसिफ्रा जुदि नोंहा थोबसेबो गियान गैयाब्ला नोंहा मानबो गैया, सनमानबो गैया आरोखि ना, आरो नोंहा अनजानायबो गैया। बेनिखायनो जोङो सिगां मानसिफ्रा माने गियानि जाथारनांगौ होननानै बुंदों। गियानि जाथारनांगौ होननानै बुंदों जों मानसिफोरखौ। गियाना माखौ होनो आरो जों माबायदि मानसिखौ गियानि बुङो आरो जोङो माबायदि सोलियोब्ला जोङो गावखौ गियानि जोङो जाहोनो हायो, बेनि बागै जोङो गोबांथार सोलोंनांगौ दं। दा मानसिफ्रा माबे माने बांसिन माने गाज्रियाव गोसो होयो नङा नङा लोगोफोर, गाज्रियाव गोसो होयो। ओमफ्राय माने गाज्रि लामाजों थाबायनो माने एसे मोजां मोनो आरोखि मानसिफ्रा बांसिनानो। जोङो नुनो मोनो बा जोंनि मेगनजों जोङो नुनो मोनो बा खोमाजोंबो जों खोनानो मोनो गोबांथार। माने जोङो गोदो माने मास्टारफोरनिफ्राय जों सोलोंनो मोनोमोन, माने बुजायोमोन आरोखि जोंखौहाय ओरै होननानै, माने मानसिया गाज्रियाव थांनो दसेल' सम नांगौनो, ओमफ्राय मोजाङाव फैनो थाखाय गोबां सम लायो होननानै बुंदों। गोबाव दिन लायोनो मोजाङाव फैनो थाखाय। बेनिखायनो जों मानसिया माने मोजांजों थाबायनो सोलोङाब्ला, मोजांखौ सानफा एफा जोङो सानाब्ला बा मोजां खामानिफोरखौ जोङो मावाब्ला माने जोंहा माने बे संसाराव बा मानसि महरै जोङो थांनानै थानायाव जोंनि थाखाय माने गोब्राब जायो आरोखि। ओमफ्राय जायफ्रा गियानजों बा गावनि गियानखौ लानानै जे मोजां गियान आखल आखु बेब'हारखौ लानानै माने मोजाङै थाबायो, बेबायदि मानसिफ्रा माने एसेब्लाबो माने गोसोआ फ्रि, ओमफ्राय गावखौ एसेबाबो मोजां बा रेजें मोननो हायो आरोखि। माने आङो एसे फरायदेरनानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनोसै। जायहा गियान दं आरो बुजिनो हानायखौ मोनो, बे मानसियानो गोजोननाय थायो होनदों। ओमफ्राय जाय मानसिया गियान दङ, ओमफ्राय जाय मानसिया बुजिनो हायो, बेबायदि मानसिया माने एसेब्लाबो माने बुजिनाया बेनियाव थायो होननानै बुंदों। माने माखौ माया मोजां बा माया गाज्रि बेखौ बिजिरनो हानाय आरोखि। ओमफ्राय माबायदि बाथ्राखौ जोङो रायज्लायनांगौ, ओमफ्राय जों माबायदि बाथ्राफ्रा रायथावजाया बा रायज्लायजाया, बेनि बागै माने बुजिनो हायो बा बिजिरनो हानाय गियाना बेनियाव थायो होननानै बुंदों। ओमफ्राय आरो बेनियाव गोजोननाया फैयो होननानै बुंदों। दा नोंनि नोङो मानि थाखाय नोङो सैनाङो होनोब्ला माने नोंनि गाज्रि आखल आखुनि थाखायसो नोङो सैनाङो होननानै बुंदों दे। नोङो सैनाङो नोंनि आखल नोंनि बेब'हारनि थाखायसो नोङो नोंनियाव सैनांनाया फैयो होननानै बुंदों। दा जोङो जुदि गाव थिगब्ला, जोङो जुदि गाव मोजांखाब्ला दिनै नोंखौ रावबो गाज्रि भाषाजों रायनायबो नङा, नोंखौ बखिनायबो नङा, नोंखौ रायखोमानायबो नङा आरोखि। जुदि नोङो मोजां मानसिब्ला माने नोंखौ बाख्नायगोन, अनसायजानायखौ मोनगोन, अनजानायखौ जोङो मोननो हागोन। दा नोंनि आखल, नोंनि बेब'हार, नोंनि आखुआसो दिनै नोंखौ सिनायथि होयो। रुफानिख्रुइबो गोनांसिन आरो सनानिख्रुइबो बियो दाम गोसासिन होननानै बुंदों। गियानखौ माने जोङो बायनानै मोना, बायनानै मोना। गोदो जोंनि बाबाया ओरै होनोमोन जोंखौहाय, माने लेखा फरायनाय टाइमाव बुङोमोन आरोखि बाबाया जोंखौहाय माने ओरै होनो, नोंनि रोंनायखौ रावबो सेनानै लांनो हाया होननानै बुंदों। नोंनि रोंनायखौ रावबो सेनानै लांनो हाया, नोंनि रोंनाया नोंनियावनो थागोन होननानै बुंदों। दा जोंनि गियान आखल आखुआबो बेबायदिनो आरोखि। जोङो जोंनि गियानखौ बा जोंनि आखलखौ गुबुना सेनानै लांनो हाया। बेनि गियान, नोङो गियानखौ थाखा फैसा होनानै बा माबा मोनसे मुवा बेसाद होनानै जोङो बायनो हाया, बा नोंनि मान सनमानखौबो थाखा फैसा होनानै बा माबा मोनसे होनानै नोङो बायनानै लानो हाया आरोखि। नोंनि माबाखौहाय, नोंनि गियानखौ बा नोंनि मान सनमानखौहाय। दा नोङो सिगां नों गावनो गियानि जाथारनांगोन आरोखि, अब्लासो गियानजों लोगोसे जोङो मान मोनो, ओमफ्राय धोन सम्पति जोङो मोनो होननानै दिनै बुंदों। माने आरो नोंनि आयुआबो गोलाव जायो। गोबां गाज्रि गाज्रि मानसि माने संसाराव उजिबाय आरोखि ना, जों हमदांस'नो हाला, बा गावनि बिदा फंबायजों बुथारज्लायो, गावनि बिमाखौनो बुथारो, बा बिराद नानान्था रोखोम आरोखि। माने मानसिनि गोसोआव माने अन्नाया फैला। ओमफ्राय थाखाजोंबो माने गोबां मानसिफ्रा गाज्रि जाबाय। थाखा मोनब्लानो गोबां गाज्रि गाज्रि खामानिफोरखौ मावो। थाखाया माने गोबां मानसिखौ फाबाव लाङो आरोखि। ओमफ्राय दा गियानानो नोंनि आयुखौ फोलावो होननानै बुंदों। दा गियानानो नोंनि आयुखौ फोलावोबा दिनै मुरख' मानसिफ्रा माने गोबाव जोरा होननानै बुंदों दै। मुरख' मानसिफ्रा गोबाव जोरानो, बिसिनि जि आयुआ गोलाव नङा आरोखि। माने बिसोरो गाज्रि खामानि मावो, माने गोबां नानान्था रोखोम गाज्रि खामानि मावसै। ओमफ्राय बेबायदि मानसिफ्रा माने गुबुननि आखायावबो जिउ गोमाफिननो गोनां जानोसै, आरो बेबायदिनो नानान्था रोखोम जानानै बिसोरो माने जिउ गोमाया आस'खान्दा आरोखि। जायफ्रा गियान गैया, जायफ्रा मुरख', बेबायदि मानसिफोरनि आयुआ माने गुसुं होननानै बुंदों। ओमफ्राय जायहा गियानि हो, जायहा गियानि बेफोरनि आयुआ गोलाव जायो होननानै बुंदों। नोंहा माबा मोनसे बिफदाव गोग्लैयोब्ला बा माबा मोनसे निदानाव गोग्लैयोब्ला नोंनि गियानानो नोंखौ सख'गोन बा नोंनि आखल आखुआनो नोंखौ सख'गोन होननानै बुंदों। जोङो साननानै नायदो, महात्मा गान्धीया जेरै भारतखौ जे बे गावनि गियानजों नङा नङा गावनि गियानजों गावनि बाथ्राजों बेयो माने भारतखौ उदांस्रि लाबोनो हादों। माने थुंग्रिजों नङा, सिलाय बारुदजों नङा आरोखि। बेनि भारतखौ उदांस्रि लाबोनाया माने बेयो गियानजोंसो गावनि बाथ्राजोंसो माने भारतखौ उदांस्रि लाबोनो हादों। दा जोंबो गाज्रिखौ जोङो गाज्रिजों माब्लाबाबो जोङो फेजेननो हाया, जोङो मोजांजोंसो जोङो फेजेननो हायो। अरखौ अरजों माब्लाबाबो खोमोरनो हाया लोगोफोरना, नोंसोर बयबो मिथिखायो। ओमफ्राय आंब्लानो नोंखौ बयबो अनगोन, नोंखौ सापर्ट खालामगोन, नंगौना नङा? दा जों गाज्रिब्लाथ' नोंखौ रावबो सैनायबो नङा, नोंखौ मोजांबो मोननाय नङा, आरो नोंनो अननायखौबो होनाय नङा। जुदि नों गाज्रि मानसिब्ला गाज्रि मानसिखौ रावबो सैखाया, नंगौना नङा? सैया। दा गाज्रिखौ जोङो जेब्लायबो माने मोजाङाव लाबोनो जोङो हागौ माने जोङो सेस्था खालामनांगौ होननानै बुंदों। दा जोंनि न'खराव सोरबाफोर बा गाज्रि आखल आखु बेब'हारजों सोलिनानै दङब्ला, ओमफ्राय गाज्रिजों गाज्रि खामानिफोर मावनानै दङब्ला माने बिसोरखौ जोङो हागौ माने मोजाङाव लाबोनो सेस्था खालामनांगौ होननानै बुंदों। दा जोङो गाव गावनि फिसाफोरखौबोथ' जोङो मोजाङाव लाबोनो जेब्लायबो जोङो सेस्था खालामनांगौ। दा गथ'फोरा माने दाय मावफ्लाङो, माने बिसोरो उन्दैयाव जेबो बुजिया आरोखि, बेखौ मावब्ला मा जागोन। दा जों गेदेरफ्रासो माने नुनानै माने बादा होनांगौ, बुजायनांगौ, बेबायदि खालामनाङा, बेबायदि मावनो नाङा, बेबायदि रायलायनो नाङा, बेफोरबायदि बादा होनांगौ आरोखि। बे जोंनि गेदेरफोरनि दायथ' आरोखि, जों बिमाफोरनि बिफाफोरनि दायथ', जोंनि गथ'खौ जोङो मोजां लाबोनांगौ आरोखि। दा जोङो देनां गाव देरबा माने बुजिगोन मागोन बेफोरबायदि सानो बा बुङो आरोखि। बेबायदि नङा बाथ्राया, सास्त्रआव दंखायो नङा नङा? माने देरनाय औवाखौ माने गोरलैयावनो सिदा खालामब्लासो बेयो जायोनो, ओमफ्राय देरनानै बेखौहाय माब्लाबाबो सिदा खालामनो हाया आरोखि। दा जोङो सास्त्रआवनो जोङो मोनखायो, बेनिखायनो जोङो सोलोंज्लायदिनि, माने गियाना जोंनि थाखाय इम्परटेन्ट जोंनि थांनानै थानाय लाइफआव। माबायदि रायज्लायनांगौ, ओमफ्राय माबायदि सोलिनानै थानांगौ, बा न'खराव माबायदि थानांगौ, बेफोरनि बागै। बिदिनो नोंनि न'आव सोरबा फैगोन, बेनो खामफ्लाय होआलासे थाबा जागोन नामा? न' सिङाव एरसिनानै थाबा सोरबा दै गांदों बा दै बिदों, बे दै गांनाय बिनायखौ नोङो होआलाबा थाबा जागोन नामा? नङा नङा, बेफोरबायदि नङा आरोखि। बेयो गियानि मानसिफोरनि आखुथाय नङा। जों गियानिया जाहैबाय माने गावजों गाव जोङो आलासि सानज्लायनांगौ। आरो जोंखौ बुंदों नोंसोरो नोंसिनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन, नोंनि फारा फारसिखौ गावखौ बायदि अन होननानै दिनै जोंखौ फोरोंदों। माने जोङो अनज्लायनांगौ, अननायानो जोंनि थाखाय देरसिन होननानै बुंदों। अननायनिख्रुइ देरसिन जेबो गैया। जायहा अननाय दङ बेनियाव गासिबो दं, आरो जायहा अननाय गैया बेनियाव जेबो गैया। दा अननायानो जोंनि थाखाय देरसिन। दा जों बयजोंबो गोरोबलायनानै अनलायनानै थानो नांगौ। बिदा फंबाय, बिहाव बिखुनजो, बिहामजो बिबोनां बेवाइ गासैजोंबो माने जोङो अनलायनानै गोरोबनानै थानांगौ। अब्लासो न'खर संसार जानाया माने मोजां जायो आरोखि। अनलायनांगौ, बिहामजोफ्रा बिखुनजोफोरखौ अननांगौ, बिहावफोरखौ अननांगौ, दाव दाव खालामनांगौ, आरो फिसाइफ्रा बिसिफोरखौ अननांगौ, आरो बिसिफ्रा फिसाइफोरनि खोथाखौ मानिनांगौ आरोखि। बिदिब्लासो माने न'खर संसार जानाया माने मोजां जायो। ओमफ्राय मानसिफ्राबो नोंसिनि न'खर अनलायनायखौ नुनानै माने बैसोरबो सोलोंगोन आरोखि ना, बैसोरबो सोलोंगोन। बेनिखायनो गियाना जोंनि थाखाय गोनांथिथार, जोङो गियानि जाथारनांगौ, आरो जोङो रैसुमै जानांगौ। जोंनि रायलायनायफ्रा माने फोथायजाग्रा आरो गनायजाथाव जानांगौ आरोखि। माने जानला मोनला नांला बंसा जायैखौ नङैखौ रायलायलाबायनानै गावखौ टाइम पास खालामनाय बा गुबुनखौ टाइम पास खालामनाया जोंनि थाखाय माने मुलाम्फा गैया आरोखि। माने गुबुननि थाखाय मोजां आरो गावनि थाखायबो मोजां। जोङो मानसि मोजां गियान आखल आखुजों थाबायग्रा जोङो मानसिफोर जादिनि आरो जों गाव गावनि आयुखौ गोलाव खालामदिनि आरो गियानजों लोगोसे धोन आरो सम्पथिखौबो लाबोनो जोङो सोलोंनि। सल'आव मोजाङाव दैदेनलांनो आंबो सेस्था खालामगोन आरो नोंथांमोनाबो सेस्था खालामबानो जाबाय, जाहाथे नोंसोरबो मोजां मानसि बा मोजां आखल आखुजों थाबायग्रा मानसि जायो। लोगोफोर, आं बयखौबो आखाइ खबजबनानै खावलायो, जोङो बयबो मोजां जानांगौ आरो गावजों गाव अनज्लायग्रा जोङो जानांगौ लोगोफोर। अब्ला गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम, ओमफ्राय आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। गोजोन्थों।